थादों आरो सोलिनायाव नोंथांनि थाइजौबारि गामियाव दिनै सासे सुबुङा गावनि माइरं दैरंखौनो नोंसिनि गामियाव जे राननानै हरदों बे बिथिङाव नोंथाङा एसे गामिनि सिबिजाथाव हिसाबै माबायदि मेसेज होनो सानो? आङो थाइजौबारि गामिनि जानानै जोबोद रंजानाय दं। जोंनि गामिनिफ्राय दे बे सासे मानसिया सासे बेक्तिया गामियाव थानाय गोरिब गुन्द्राफोरनो एसेबाबो सहाय होनो हाबाय। दा गोबां मानसिफ्रानो बिराद खस्थ' जानानै दं बे लकडाउननि थाखाय। गोबां उखैनांजाबाय, दखान बाजार खालामनो मोना, हाजिरा मुजिरा मावनो मोना। बे अलखद समावहाय बेबादि आंनि गामिनि बे गैजारोङि न'खरफोरनो खामला मावना जाग्राफोरनो दे बेबादि एसे अनुदान होबाय। आङो बे बेक्तिनि थाखाय जोबोद साबायखर हामबाय होनो सानदों। जुदि बे गिख्रंथाव भाइरास कर'ना भाइरासआ आथिखालावबो बिनि गोसारनाया आसामावबो बारानिफ्राय बारा जाबाय थादों। एसे गामिनि सांग्रांथि नोगोरारि हिसाबै नोंथाङा माबायदि बुंनो सानो सांग्रांथिनि बिथिङावहाय? दाथ' जोङो बहुद सांग्राङानो दङ। दा जोङो दखान बाजार थांनायबो बहुद खम आरो बाहेरायावनो जों खामानि मावनो ओंखारलाङाखै। दा जोङो गावबागाव न'आवनो दङ। दा सरकारनि जेरैबायदि सरकारा जोंनो निर्देश होदों, बिथोन होदों, न'आवनो थानांगौ, बाहेरायाव ओंखारनो मोना, बे हिसाबैनो जोङो मानिनानै दङ। दे हामबायसै। मोनसे लकडाउन समाव नोंसिनि थाइजौबारि गामिनि गरिब न'खरफोरनो मा मा रानना हरखो नों? आङो आंनि न'खरनिफ्रायनो आङो गरिब न'खरफोर नुनायखाय बे बन्द' समाव आङो आंनि न'खरनिफ्रायनो आंनि जि दं बेखौनो आङो होबाय। इसोरा आंनो जि होदों बेखौनो आङो बे गरिबफोरनि थाखाय अननानै आं राननानै हरनाय जादों। 32था न'खरनि थाखाय आं बेखौ होबाय। मा मा बुस्थु? थाव, माइरं 7 केजि, ओमफ्राय थाव एसे, साबोन मोनसे, बेखौ आं दालि आं बेखौ हरनाय जाबाय आरो। लकडाउन मास मोनसे लकडाउन समाव बिसोरो खामानि मावनो मोनाखै नामा? बिसोरो खामानि मावनो मोनाखै आरो जेरावबो ओंखारलायनो मोनैखाय आङो बेखौ अननानै हरनाय जाबाय आरो। मा गामि होनो? थाइजौबारि। नोंसिनि गामिनि गोजा? औ, जोंनि गामिनि गोजा। आं गासैनोबो हरनाय जाबाय आरो। दा आरो लकडाउना जे बारायबावबाय, बे मा बुंनो सानो नोंलाय? बे बारायबावोबा आङो आरो दस्रा मानसिनो हागौमानि आं एसे एनै नाजाबावदों। हागोन ना हाया आं नायनायसै। आंहा साख्रि बाख्रिबो गैया, आं जेबो रोङाबो। आंनो इसोरा जा आंनि न'खराव जा सम्पति होदों बेनिफ्रायनो आं रावनिफ्रायबो आंहा मोनदेरनाय गैया। आंनि न'खरनिफ्रायनो आं होनाय जाबाय आरो। इसोरनि सायाव बिसास खालामो नामा नोंहा? आंहा इसोरनि सायाव जोबथा फोथायनाय दं। आंनि न'खरखौबो इसोरा आंखौ बासायगोन होननानै। आरो आं बाव जिसिबांनाखि बिसोरो जाय लांफैदों आं बिसोरखौबो हामबाय होनो आरो। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आं मोननानै। बिराद गोजोननाय मोनदों। बे एसेबाबो बिसोरबो जेन गोजोनलांथोंसै लांग्राफ्राबो, बेनो आंनि जाबाय दा? दे दे दे। औ। दे जाबाय दे। दे माखासेया हरबावदो। दे जाबाय। आजावबो दे। जाबाय दे। दे जाबाय दे। औ होदो। दे दे
दे लांफैबाव दे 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 हरदो दे दे जाबाय आजावदो नानि दे मनायाव आजावखादो गोमागोन जिगोन औ दे जाबाय फैदो नोंबो अजाया फै गोजोननाय दे औ औ दे दे गोजोननाय दे औ